हर गेजेरब्लाबो भिडिअखौ लाबोफिननाय जाबाय कमेन्टआथ' गोबां बाथ्रा गोबां बायदि रोखोम XYZ फैदों आं रिप्लाइ होआ दिनैहाय सम सफैगोन भिडिअ लाबोफिननायनि खारना आं नैबे मोनसे लाइजामनि सायावसो एसे कनफिउज जाबाय थादों आरोखि जाय हक ओरैहाय भुटान आर्मिनिफ्राय सासे केप्टेननि सिगनेचार ओमफ्राय ओरैहाय इन्डियायाव जानांगौमोन सोरनि इन्डिया आर्मी केप्टेन नङाब्ला आसाम पुलिसनिफ्राय केप्टेन रेंकनि माबा जानांगौमोन जाय हक गबोबाय नैबे बिथां जायफ्रा एक्शन डिबिनि मुङावहाय 8 बोसोर जेल जाबाय बिथांमोना भुटाननिफ्राय इन्डिया माबायाव भारत हादोराव सफैबाय आं बिथांमोननि थाखाय जेब्लायबो आरज खालामो जाहाथे बिथांमोना इन्डिया गभर्नमेन्टनिफ्रायबो आरो मोजाङै उदां जायो दा मेन बाथ्राया जाहैबाय मा UPPL सरकार जोंनि प्रमद बर'खौ ओरैबायदि गोजौ दैखोनानै दोनदों प्रमद बर'नि नारा नाथा नाजानायाव नैबे लाइजाम मोनसेखौ ना गुबुन निउज पर्टेलफोरा डिलीट खालाम होनलायनानै जों खोनानो मोन्दों खोमाजों खोमा सोरबाया दिनै दाननानैबो गारबाय सोरबाया फ्लेट बानायनानै हगारदोंमोन बायदि रोखोमनि XYZ लिरनानै थ' बिथांमोनाबो दाननो हमदों थ' दिनै बिखौ मानो दानफिनखो निउज पर्टेला मोनसे रेजिस्टार जाखानाय निउज पर्टेलफ्रा मानो बिदि दानफिनखो मा खारन दं बिनि सिङाव मा हाबनानै दं बेखौसो एसे नायनाया मोजां कयेकटा निउज पर्टेला नैबे लाइजाम मोनसेखौ भुटान गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय लाइजामखौ दानफिनदों इउनाइटेड फराम अफ एक्शन डे बिनि GS बिथांनि सिगनेचारा बोरै थानांगौमोन UPPL नि मानगोनां जोंनि हर सान खामानि मावग्रा मानगोनां श्रीजुत प्रमद बर' सारनि सिगनेचार थानांगौमोन बे गैयाब्लाबो बिनियाथ' थाथारनांगौमोन दिनै मानो गैया बेखौबो एसे गिदिर साननो गोनां सोंलु सिखांबाय थादों बे मोनसे थांबाय आं बेखौबो एसे दोनथ'दों थिगै आसे प्रमद बर'आ जोंना BTR CM आ बयनिबो उन्दै थाखोनि जानानै खामानि मावो नालाय ओंखायनो सोरबा सासेखौबो सिगनेचार गावनि जायगायाव गावनि एबसेन्टआव सोरखौबा होथ'बाय बियो आं बेखौबो मानिबाय थिग आसे बिथां प्रमद बर' सारनिसिम रोजा साबायखर बा खुलुमनाय थाबाय बिनि थाखायबो थ' मोनसे बाथ्राया जाहैबाय आरोबाव आं बेखौ बार सानबाय थादों आंजों ओरैबायदि आं सिरियास लायाखैमोन दै नैबे मोनसे बुस्थुखौ जेब्ला भुटाननिफ्राय फैबाय इन्डियायाव लाबोबाय जोंनि नैबे सिगनेटआव थांनाय हरावहाय सिगनेटआव थादोंनो दोनलायदों दिनै फुङावहाय थांदों बेफोरनि रिपर्टआबो थख' जाय हक बेफोरो जेराव सुबिदा बावहाय जेराव कम्फर्ट मोनो बेफोरो थाखागोन दोननोबो गोनां जायो सिकिउरिटिखौ नायनानै दोननो गोनां जायो बेफोरबायदियावहाय बावहाय दोनबाय लांबाय गुवाहाटियाव मा जाहोननि थाखाय लांफिनखो जुदि UPPL सरकारा बा प्रमद बर' सारा नारा नाथा खामानि मावनानै हर सान खामानि बिथाङाथ' जिरायमाराबो बहाबा हाबनानै सार प्रमदआ बिराद रायजो राजाजों नुजादों बेखौ थिग होननांगोन दे खिन्थु दिनैहाय मानो स्टेट गभर्नमेन्टआव लांफिनखो मानो प्रमद बर' सारा जुदि नारा नाथा नाजानायनि गेजेरजों उदां जाबायमोनबा मानो लांफिनखो इन्टारनेसनेलसोलै रायजोफोर UPPL नि बै बे नारा नाथा माबा माबि कमेन्ट लिरना हरनाय इन्टारनेसनेल बर्डार बेखौ एसे सिन्था खालाम जायफ्रा गुबुन कान्ट्रि बारोना जायफ्रा गुबुन कान्ट्रि बै हादोर थाङो बेफोर बे इन्टारनेसनेल बर्डारफोरखौ मोनथिगौ इन्टारनेसनेल बांलादेशनिफ्राय लाबोनानै बावहाय जानला मानला बुस्थुखौ सोफैनो हाया भुटाननिफ्राय ओरैहाय सोफैनायखौ जों नर्मेलि थांलाय फैलाय आप डाउन खालामलायनो हायो एजे नांजाबनाय ना इन्डिया गभर्नमेन्टजों बा भुटान गभर्नमेन्टजों फ्रेन्डलि दंलायो हिसाबै दा ओंखायनो बावहायबो बुजिनि गेजेरजों सोरबा सासे इउनाइटेड फराम अफ एक्शन डे बिनि GS मोन बिथाङा दाथ' आनएक्टिभफोर बायदि जानानैबो दङ मेनलि नैबे इउनाइटेड फरामफोरजों जाय हक क्षमा खालाम बिथाङा नायसनदोंब्ला दा दिनैहाय बे प्रमद बर'आ होनांगौमोन बावहाय बिबो होनो मोनबावासोमोन आंनि हिसाबाव आंनि थौले मेलेमजों साननाय बायदिब्ला गुबुना मा सानो
बेखौ आं बुंनो रोंला खिन्थु इन्टारनेसनेल बर्डार बारनाय लगे लगे बियो दिनैहाय फैनाय लगे लगे दिनै प्रमद बर' सारमोना जोंनि नाजानायाव सोरबा सोरबा बिराद गिदिर गिदिर प्रमद बर'नि हर सान खुथार खुथार मावनाय नारा नाथा नाजानायावहाय दिनै एक्स NDBफ्रा दिनै भुटान हादोरनिफ्राय उदां जाबाय होनलायनाय बिदि गोबां नुदोंमोन। मेन बाथ्राया जाहैबाय मा दिनैहाय जुदि बिथांमोना जुदि सार प्रमदनि अननायाव जुदि उदां जाथारदोंमोन बा दिनै स्टेट गभर्नमेन्टनि आखाइ आरो स्टेट गभर्नमेन्टनि पुलिसनि बेबो पुलिसनि आखायावसो दै बेखौ दिनै दा मोनायाव मा मोनसे धारा होगोन जों बेखौ एसे साननाया मोजां। जायफोरा जोंनि एक्स NDBफ्रा भुटाननि बांलादेशनिफ्राय उदां जाबोनाय ना इन्डियायाव उदां जा बांलादेशनिफ्राय इन्डियायावहाय हगार हरजानाय बिथांमोना एसे आंनिख्रुइ साबसिन मोनथिगोन। दिनै बिथांमोनखौनो मास मोनथामनि थाखाय माबा मोनसे धारा होनानै जेलाव थ्रोब सोनानै दोनदों। दिनै थारैनो जुदि बिखौबो इसोरनि अननायाव दाजाथों दै दिनै गुवाहाटियाव दङ बिथांमोनखौ हरसेथ' दिनै सोंगोन ना CBI सोंगोन खुन मानि मा CBIफ्राथ' 100% सोंगोन आर्मिनि BSFनि पुलिसनि ना SSBनि सोंजोबगोन। बावहाय जुदि माखासे बैफोर जुदि ओंखारोब्ला मा जागोन बिसोरबो बै सुबुंफोर बायदि जाहैगोन नामा? इसोरनि अननायाव बै सयजना जायफ्रा उदां जाबोनाय बिथांमोना दाजाथों आं बेखौल' लुबैदों आरो बिथांमोननि न'खराबो बिसोरजों एसे मोजाङै सुख सान्तियै संसार जालायथों बा न'खरनि बिदा बिमा बिफाफ्रा मोजाङै माने मोजाङै सुख सान्तिया मोनजाथों आं बेखौसो आर'ज खालामगोन। दा मेन बाथ्राया नैबे लाइजामनि बिथिङावसो जानानै दङ आरोखि आं गोलाव बाथ्राखौ बुंफिननो सानाखै। एसे गोसोआव खेंखुद मोनबाय थानायखाय आं नैबे मोनसे भिडिअखौ लाबोफिननाय जादों। थ' जियानो जादोंला बियो जोबनानैबो थांबाय। दा नैबे रन्जित बसुमतारी EM बिथांनि माखासे बाथ्रा स्टेटमेन्ट होनाय बेखौसो जों एसे खोनासंनानै लानि। रन्जित बसुमतारियानो दिनैहाय बुंनो गोनां जादों फर्मेलिटि दङ हिसाबै बेखौ गुवाहाटियाव लांनाय जादों गगोन उदां जागोन बेखिनि बाथ्राखौ बुंदों। सार रन्जित खुलुमबायलै खुलुमबाय आं नोंखौ दिनैहाय खुलुमबाय। मानो होननानै बुङोब्ला उदां जाना फैयोब्ला मोजां आंबो बेखौ इसोरनि अननायाव इसोरनाव आर'ज गाबो बे आरोखि। थ' लोगोफोर रन्जित बसुमतारिनि माखासे बिबुंथि बेखौ जों एसे नायनानै लानो। बाथ्राया बिदि नङा जे बालाबारिनि खुसेंग्रा जावबानो मोननाय बायदि जों खामानिखौ मावफुंगासिनो दङ। भुटानाव जोंनि एक्स NDB कमरेडफ्रा 6 जेल जानानै दङमोन। बिथांमोननि सोरबाया 15 बोसोर जेल जाबावनांगौ, सोरबाया 10 बोसोर, सोरबाया 12 बोसोर जाबावनो गोनां दङमोन। बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रि आरो भुटान गभर्नमेन्टनि हम मिनिस्ट्रि मोननैबो हम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टआ सावरायनानै मैया भुटाननिफ्राय बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम गथायहरनाय जाबाय भारत सरकारनिसिम। दा भारत सरकारनि आखायाव फैबाय माने भारत सरकारा आयेन बायदियै बिथांमोनखौ खोब खम समनि गेजेरावनो उदां अख्राङाव लाबोगोन। माखासे फर्मेलिटि दङ। बेनि अनगायैबो जोंहा नेपालाव सासे दंबावो नेपाल गभर्नमेन्टजोंबो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिया सावरायगासिनो दङ।